जि वारेन्ट बेखौ बन्द खालामनांगौ एनआईनि केस ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द खालाम BTR गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ मावफुंजोबनो ABSUआ सावरायदों मोनसे समाव थैनि सहैदोंमोन This land is our land. This land is our land. We are also Indian. We are also Indian. We follow democracy. We follow Gandhiji. We want solution. We want solution. No solution, no rest. We want justice. We want justice. No. भारत सरकार होशियार भारत सरकार होशियार असम सरकार होशियार असम सरकार होशियार बेहाय होकर आया नामा बोरै होकर आया जोंनो नांगौ बड'लेण्ड गासिबो मिथिगौ बावनानै थांबाय नामा सोरमोन आरो मा सावरायबोखो मानगोनां दिपेन बर' सारा बा बिथांमोननि टीमा फोट नायग्रोजोब ओमफ्रायसो कमेन्ट मावफुंनांगौ होननानै जों दाबि देखांनाय बायदि बिथांमोना मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों एनडिबिनि जि एक्स ग्रेसिया मोननांगौ मार्टियार परियालनो बे बिथिंखौ जिहेतु बियो लेहेमिया जादों आरो होबावनांगौ दङ रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ दङ केस उइथड्र खालामनायनि बेलायाव स्पिड आप खालामनो जों खावलायदों सामन आरो जि वारेन्ट बेखौ बन्द खालामनांगौ एनआईनि केस ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव जोङो जथायै भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसेनो BTR काउन्सिल गासिबो जों जयै जिरायो आरो बेयाव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो टीम BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो टीम गासिबो दंजोबमोन दा बेखायनो बे सावरायनायाव जथेस्थ' ओंथि गोनां जादों 45 मिनिटनि टाइम होखानाय दङमोन बर' एकर्डनि सायाव नाथाय 2 घन्टा सावरायदों आरो बे सावरायनायाव गुबैयै BTRनि सिमा बारायनाय गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथ BTRनि खोला थानाय गामि इनक्लुजननि बाथ्रा आरो बे इनक्लुजननि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनांगौ बे बाथ्राखौ सावरायनाय जादों बर' कसारि काउन्सिल गामि नटिफिकेसन खालामनांगौ ST हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बर' कसारिनो होनांगौ आरो लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन खालामनाय बेजों लोगोसे जोंहा जि आर्टिकल माने 280 डाइरेक्ट फाइनेन्स 125 एमेन्डमेन्ट जोंनि BTC बा BTR काउन्सिलखौ मोर आपग्रेडेसन मोर अट'नमि मोर क्षमता खालामनायनि जि बेयाव क्ल'ज दङ बेखौ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव टेबोल खालामनानै पास खालामनानै बे एमेन्डमेन्टखौ मावफुंनायनि गेजेरजों BTRनि देरसिन जि क्ल'ज दङमोन बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दाबि देखांनाय बायदि बिथांमोना मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' माने गोजोनथाव आरो फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिदों कारन गोदान हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथाङा जथेस्थ' गावनो टेलिफन खालामनानै गोबां बाथ्राफोरखौ माने गोबां लेभेलाव बियो डनार मन्त्रालयाव माखासे बाथ्राखौ डिसकास खालामदों जेरै जोंहा बड'फानि मुङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ बाक्सायाव उदालगुरियाव NIT जानांगौ सेन्टार अफ एक्सेलेन्स दतमायाव क'क्राझाराव जानांगौ आरो बेजों लोगोसे NDBनि जि एक्स ग्रेसिया मोननांगौ मार्टियार परियालनो बे बिथिंखौ जिहेतु बियो लेहेमिया जादों आरो होबावनांगौ दङ रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ दङ केस उइथड्र खालामनायनि बेलायाव स्पिड आप खालामनो जों खावलायदों सामन आरो जि वारेन्ट बेखौ बन्द खालामनांगौ एनआईनि केस ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चारेल जिखिनि डेभेलपमेन्ट दङमोन बे माखासे बिथिंखौ गोख्रैनो मावफुंनांगौ जोङो बेयाव दाबि दैखांदों मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों डिसेम्बर दाननि गेजेराव गोबां माखासे दफाया फिथाइ माने थायगोन आरो जों आसाबादि आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' फ्रुइटफुल होननानै जोङो फोरमायदों आरो भारत सरकारखौ जों दाबि खालामदों आसाम सरकारखौ दाबि खालामदों पलिटिकेल आरो अफिसियेल लेभेलाव गासैबो खामानिखौ गोख्रोङै आरो स्पिडि माने मावोब्ला निस्सय बे एकर्डनि दफाया सम मथे मावफुंजागोन गोजोन्थों